माथो जेबो गैया। माव थांजोबखो दिनै मानसिफोरा माथो सिरि सिरिथारलै बहा थांजोबखोबा सोरमोन बियो? मबाइलालाय र' लायनो थां र'। फेसबुकआवनो मोनसे फट' आपल'ड होनोसैलां। गेलारियाव फट' नागिरनो र'। सोर इलाय? आंलाय बेजों माब्ला फट' खेबजाखोब्रा? सोर बिसोरलाय? सोर जाखो? आंलाय माब्ला इसोरजों फट' खेबजानायब्रा? सासेबो सिनायाखै माथो। आंजों लोगोसे बिसोर सानैया सोरब्रा? सोर जाखो मानसिफोरा? आंलाय माथो सासेबो सिनायासैलै। माब्ला सोरजों फट' खेबनाय इफोरखौलाय? माथो होसिना गोजा मानसिफ्रालाय? आंथ' रावखौबो सिनायाखैलै। र' मैयानि फट'खौ नायनो आं। मैया रुप महर आं सेलफि लादोंमोन ना? सोर जाखो बिसोरलाय? आंथ' मैया महर आरो रुपजोंसो सेलफि लादोंमोन, नाथाय बिसोर सोर जाखो? सोर असिना मानसि बिसोरो? आंथ' सिनायासै। आं आरो माब्ला बेबायदि सेलफि लानांगौ जाखो बेलेग सिनाय मोनै मानसिजोंलाय? नागिरबावनो र' आङो। माथो सासेबो सिनाय मोनला आंलाय। माथो सासेबो सिनाय मोनला आंलाय। मा जाखो आंहा दिनै? मा गासिबो असिना जाजोबखो? आंनि फनाव थानाय फट'फोरखौनो आं मानो सिनायला? मा जाखो आंहा? मा जाखो दिनै आं? मानो रावखौबो सिनाय मारला आङो? मेम'रिसो लस जाबाय नामा आंहा? आंथ' बेयाव गोबां फट' लादोंमोन आं गावनि आरो लोगोफोरनि। नाथाय आं सासेबो मानो सिनायाखै दिनै। गासैबो मानो आंनि नोजोराव असिना जाजोबखो? शिट! खालामनांसिगोन।
kaldem brayulai. Hey, जेबानो गैया माथो. Ay. Hmm? Sakit mata tile. Oh shit.